दिनै जों गोजोननाय मोनदों जे जोंनि BTR ओनसोलाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिभिन्न आसनि जों होनो ओंखारबाय थादोंमोन। इतिमধ্যে माइनस रां बिथांखिनि जरियते प्राय 6000टा सेल्फ हेल्प ग्रुपनो दाहालागै 6000 माने एबार 6000 होगोन आरो इतिमধ্যে 3000 होखांबाय। जों 9000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25000 करि रांनि चेक होनाय खामानिया जाबाय। दिनै जों दुलाराय BTR ओनसोलाव प्राय 500निख्रुइ एसे बारा मिनि राइस मिल होनायनि हाबाफारि लादों। बिनो दिनै प्रथमबार क'क्राझार जिल्लानि तितागुरि ब्लकआव होनाय जाबाय आरो बे ब्लकनि सिङाव दिनै गासै 42 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों मिनि राइस मिल होनाय जाबाय आरो जों आसा खालामदों बे राइस मिलखौ बिथांमोना ओरैनो जास्ट लांनानै गारसोना दोनालासिनो बेखौ जाहाथे भारा होनानै सेल्फ हेल्प ग्रुपनि फान्ड पजिसनखौ जाहाथे बांहोनो हायो, गोख्रों खालामनो हायो, बे उद्देश्य लाखिनो जों बेखौ होनाय जादों आरो बिथांमोनखौ जों खावलायदों जे जि राइस मिल मोनगोन बिथांमोना मोनदों बेखौ जाहाथे भारा होनानै बिथांमोननि जितु सेल्फ हेल्प ग्रुपनि रांखान्थि बेखौ जौगाखां होयो। बेनि अनगायैबो जों बावैसोनो आइजोफोरनि थाखाय आरो मोनसे स्किम होबावनो थिग खालामदों। इलेक्सननि कड अफ कन्डाक्ट गोग्लैयामोनबा जों बावैसोनो बेखौ स्टार्ट खालामगोन, खिन्थु जों बेखौ इलेक्सननि उनावसो होनाय जागोन। बेनो जाबाय आइजोआरि जौगाथाय बिथांखि। बे बिथांखिनि गेजेरजों बे जायफोर आइजोफ्रा फिसा फिसा दखान होयो, जेनेबा साहा दखान, गय बायदिसिना खावना फाननाय दखान, मैगं फाननाय दखान, बेबायदि दखान होग्रा आइजोफोरनो जों सासेयाव 10,000 रां करि होनायनि थांखि लादों आरो बेखौ जों एसेम्बलि नैबे पार्लियामेन्ट इलेक्सननि उनावनो होगोन। आरो बेखिनि आसनिनि गेजेरजों जों अन्तत जोंनि आइजो जायफ्रा बिजनेस खालामो बिथांमोनखौ जाहाथे रांखान्थि बिथिङाव गोख्रों होनो, गाव गावनि बिजनेसखौ जाहाथे गोख्रों खालामनो हायो, बे थांखि लानानै होनाय जागोन। बेबायदिनो जों बिभिन्न आसनि लादों, जाय आसनिफोरनि गेजेरजों जोंनि आइजोफ्रानो जा बा हौवा मानसिफ्रानो जा, सेंग्राफ्रानो जा बा सिख्लाफ्रानो जा, जाहाथे साख्रि नागिरनानै गावनि समखौ नस्थ' खालामालासिनो बेबायदि आसनिफोरनि गेजेरजों जाहाथे गसंना थानो हायो, रांखान्थि बिथिङाव इन्डिपेन्डेन्ट जानो हायो, जों बेखौ थांखि लानानै गोबां आसनि जों लादों। IBS स्किम आरो बेफोरखौ जाहाथे लानो दावगाबोयो बेखौनो खावलायबाय। राइस मिलखौ गुबुन जिल्लायाव होनाय जादों? गुबुन जिल्लायाव होगोन, गासै जों 500 पिससो होनाय जागोन हल BTR-आवनो। दिनै जास्ट आराम्भन। नेक्स्ट हयथ' जों चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लायावबो रानगोन। मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव गंसे होनाय जादों? जों गंसेल' होनाय जादों। मोनसे सेल्फ हेल्प ग्रुप बिसोर 10 जन मेम्बार थायो, मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआ जों गंसे खरि होदों। बेखिनिखौ इन्डिभिजुवेल बिदि स्किम नङा, बे जास्ट सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनाय स्किम। मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एस्योर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।